गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। गंसे दैखराव बिफा आरो फिसाज्लानि जिउ खहा। गलाघाट जिल्लानि उरियामघाट थानानि सिङाव थानाय 2 नं आवजारगुरियाव मैया बिफा आरो फिसाज्लानि जिउ गोमानाय जाथाय। जिउ गोमानाय बिफानि मुंखौ निरन्जन ब्रह्म 60 बोसोर बैसोनि आरो फिसाज्लाखौ शिबम ब्रह्म 25 बोसोर बैसोनि होननानै मिथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला निरन्जन ब्रह्मआ दैखरा गोथौ जानायखाय दै सिंनि गेजेर बाहागोआव दै बोखोग्रा मटरखौ गाज्रि जानायखाय बानायनो होननानै दैखर सिङाव हाबलांदोंमोन। बे समावनो दैखरनि सिङाव गेस ओंखारनायनि जाहोनाव हां लानो हायैयाव निरन्जन ब्रह्मआ दैखरनि सिङाव गोग्लैलाङो आरो बे गोग्लैलांनायखौ मिथिनानै फिसाज्ला शिबम ब्रह्मआबो बिफाखौ बासायनो थांनायाव हां लानो हायैनि जाहोनाव दैखर सिङाव गोग्लैलांदों। मिथिनाय बादिब्ला फिसाज्ला शिबम ब्रह्मआ गावनि अनजालि बिसिया गोरबोआव गथ' दङमोन आरो बे गथ'आ अखानायैनो जोनोम जानायनि अक्ट'बो दङमोन। सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि PLX प्रेजेन्ट प्रडाक्शननि बेनाराव मोनसे रंगिना संगिना गाबजों बुंफबनाय दागो मुंनि सुंद' सावथुन फैगासिनो दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सुंद' सावथुनखौ फैगौ 15 जुन खालि रिलिज होगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे सुंद' सावथुनखौ सुजुदों आरो बिथोन होदों अरन बसुमतारी। बिथाङा केमेरा हमो गुथाल नार्जारीजों लोगोसे सुरज बसुमतारी बिथाङा। बेनिखायनो बयखौबो रायजो राजाफोरखौ अनसायनो थाखाय खावलायदों। बिथांमोना थांनाय मैया 13 जुन खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवार ST मर्चानि बानजायनायाव रुनिकाटा हिरेम्बा नब्लाङाव लोगोसे EM रेवरेवा नार्जिनारी आरो MCLA राजिब बांगालनि नुजाथिनायाव चिरां दुवार कंग्रेसनि आफादगिरि अमिता नार्जारीजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय खमैबो 100निबो बारा सोद्रोमाफोरा BJP दोलोआव जयेन जाफैदों। आसामनि कामरुप जिल्ला जयगावआव मैदेरनि गाग्लोबनायाव बिसि आरो फिसायनि जिउ खहा। बे जाथाया जादों जयगाव ओनसोलनि बगाई रिजार्भ फरेस्टनि सिङाव। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खहा जानाय बिसि फिसाय सानैखौ फिसाय तुलेश्वर राभा 55 बोसोर बैसोनि आरो बिसि नीलिमा राभा 50 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोर सानैनि गोथै देहाखौ जायगानि सुबुंफोरा हाग्रायाव बन लायनो थांनायावसो नुदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्टापानि सरलपारा हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हाग्रा सिफायना न' लुना थानाय गं 23 गामिफोरखौ इभेक्सन खालामनो थांगासिनो होननानै EM रन्जित बसुमतारी बिथाङा बुङो। इभेक्सनाव जों कमप्रमाइज खालामा। BPFनि दालालफोरा लाख लाख रोजा रोजा बिगा हाखौ हाग्रा सिफायना दखल खालामनानै गावसोर गेदेर गेदेर रबार बागान साहा बागान बानायदों। 60% बारा सुबुंफोरा हा गैजायै जानानै आलाय सिलाय थानानै दङ। बिथांमोना हा होनो नागारै गावसोर हाग्रा दाननायनि थाखायनो रायजो राजाफ्राबो हाखौ फाननानै हाग्रा दाननो जागायदों। बेखौ जों कमप्रमाइज खालामा। इभेक्सनखौ खालामखागोन होनना EM रन्जित बसुमतारी बिथाङा रोखा बुंथिनानै होदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।